प्रेज द लर्ड लोगोफोर साफ्रोमखौबो आंनि डीएम चेनेलाव बरायग्रोहरनाय थाबाय। लोगोसे बे मेसेजखौ नायग्रा साफ्रोमबोनिसिम आंनि अननाय आरो हामलायनायखौ जासिग्रोहरनायजों लोगोसे आसा खालामो नोंथांमोना नखरजों लोगोसे इसोरनि अननायाव मोजाङै मोजां दं होननानै। दिनै जोङो बे सुंद' मेसेजनि गेजेरजों बेखौनो सोलोंगोन जे जोंनि जिउआव गिनाया मानो फैयो। Why fear comes in our life? जोंनि जिउआव गिनाया मानो फैयो? गिनायनिफ्राय जोङो माबोरै बारग'नो हागोन आरो गिनायनिफ्राय जोंनि जिउआव मा मा खहा जायो बेनि बिषय आं नोंथांमोननो इसोरनि बोसोरनिफ्राय फोरमायनो सानदों। बेखायनो नोंथांमोना मेसेजखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायब्लानो जाबाय। लोगोफोर, गिनाय बुङोब्ला गिनाया मोननै रोखोमनि दङ, मोजां गिनाय आरो गाज्रि गिनाय। मोजां गिनाय बुङोब्ला जे गिनाया जोंनि जिउआव मोजांखौ उजिहोयो, मोजांखौ सोमजिहोयो, जोंनि जिउआव मोजांखौ लाबोयो। फर एग्जाम्पलि, इसोरखौ गिनाया जोंनि थाखाय मोजां। ओके, इसोरखौ गियोब्ला इसोरनिफ्राय जोङो ब्लेसिंखौ मोननो हागोन, बा इसोरखौ गिनाया जोंनि मोजांनि थाखाय। आरो फर एग्जाम्पलि, गोजौ जायगायाव थाङोब्ला जेब्ला जोङो मोनसे गिनाय फैयो, राइट? गोजौ जायगानिफ्राय जुदि जोङो गाहायाव नायोब्ला जोंनि जिउआव मोनसे गिनाय सिगनेल फैयो। आरो बे गिनाय सिगनेला जोंखौ फोरमायो जे बे जायगायाव दा थां, बा बे जायगायाव थाङोब्ला नोंनि जिउआव खैफोद फैनो हागौ, नोंनि जिउआव मोनसे प्रब्लेमा फैनो हागौ। बेफोरबायदि सिगनेल जोंनि जिउआव फैयो आरो जों बे सिगनेलनिफ्राय जोङो गावखौ फैगौ बा फैगोन बा जागोन जों प्रब्लेम्सनिफ्राय गाव गावखौ बासायनानै लाखिनो हायो। बेखायनो बे गिनाया जोंनि थाखाय मोजां। बेराफारसेथिं गाज्रि गिनाय बुङोब्ला जे गिनाया जोंनि जिउआव खहा खालामो, जे गिनायनिफ्राय जोंनि जिउआव इसोरनि फारसे फोथायनाया लोरबां जायो, जोंनि जिउआव सान्थि गैयै, गोजोन गैयै, उसाव बादाव परिस्थितिया जोंनि जिउआव फैयो। गोबां खारननि थाखाय बा गोबां बिथिंनिफ्राय बेफोरबायदि गिनाया जोंनि जिउआव फैनानै जोंखौ खहा खालामनो हागौ बा जोंखौ उसाव बादाव खालामनो हागौ। जेरै बेमारनि थाखाय, राइट? मोनसे बेमाराव गोग्लैयोब्ला जोंनि जिउआव गोबांबार सिन्ता भाबनानि थाखाय, साननाय हनायनि थाखाय जोंनि जिउआव गिनाया फैयो। आरो बै गिनायानो जोंनि जिउआव उसाव बादाव, गोजोन गैयै, सान्थि गैयै खालामो आरो इसोरनि फारसे फोथायनाय गैयै बा इसोरनि फारसे बेरेखा बुंनायखौ लाबोयो। बेखायनो बे गिनाया जोंनि थाखाय गाज्रि। लोगोफोर, दिनै जुदि जोङो बाइबेलाव नायोब्ला, इसोरनि बाइबेलखौ नायोब्ला जों सोलोंनो हायो, गिनो नाङा होननानै बाइबेलाव, इसोरनि बाइबेलाव 365 टाइम्स मेनसन खालामनाय जादों। 365 बार बाइबेलाव बुंनाय जादों गिनो नाङा होननानै। थेवब्लाबो लोगोफोर, जों मोननो हायो जे गोबांबार जोंनि प्रेक्टिकेलि लाइफआव, जोंनि थांना थानाय जिउआव गोबां खारननि थाखाय बा गोबां बिथिंनिफ्राय जोंनि जिउआव गिनाया फैयो आरो बै गिनायानो जोंनि जिउआव गोबांबार सान्थि गैयै आरो गोजोन गैयै खालामो। बेखायनो लोगोफोर, फै जोङो गिनायनि बिषय इसोरनि बाइबेलनिफ्राय सोलोंनो जे गिनायनिफ्राय जोङो माबोरै बारग'नो हागोन, बा गिनाया जोंनि जिउआव मानो फैयो आरो गिनायनिफ्राय जोंनि जिउआव मा मा खहा जानो हागौ, बेखौ जों इसोरनि बाइबेलनिफ्राय सोलोंनि। बे समाव आं नोंथांनि ध्यानखौ बाइबेलनि ओंखारलांनाय बिजाबनि 14 बालाबनि 10 सिरिनिफ्राय 12 सिरिनि फारसे लानानै थांनो सानदों। नोंथांनाव जुदि बाइबेल दङब्ला नोंथाङा आंजों लोगोसे नायजाबनो हागोन। ओके, इंलिसाव बुंगोन बेखौ एक्सोडास, हिन्दीआव बुंगोन निर्गमन, आरो बर'आव बुङो मा? ओंखारलांनाय। ओंखारलांनायनि जेब्ला जोङो 14 बालाबाव नायोब्ला जोङो मोनसे घटनाखौ मोननो हायो। जेब्ला इजराइलारिफोरखौ इसोरा मजेसनि गेजेरजों मिसरनिफ्राय जेब्ला बियो दैखोबोयो, मिसरनि गुलामनिफ्राय जेब्ला इजराइलारिफोरखौ जेब्ला बियो दैखोबोनानै लाबोयो, गुलामनिफ्राय जेब्ला बासायो,
अब्ला फैयै फैयै गोबां जाथाय जायो। गोबां जाथायफोरखौ जोङो गेजेर ससेयाव जोङो मोननो हायो आरो बैहाय जोङो इसोरनि गेदेर गेदेर मावनाय जोङो खामानिफोरखौ मोननो हायो। इसोरनि प्रटेक्शन, इसोरनि बासायनाय, इसोरनि रैखाथिखौ जोङो इजराइलफोरनि जिउआव मोननो हायो। नाथाय जेब्ला जोङो बे 14 बालाबाव जेब्ला जोङो नायोब्ला बेवहाय मोनसे इजराइलफोरनि थाखाय गेदेर प्रब्लेमखौ, गेदेर खैफोदखौ जों मोननो हायो। इजराइलारिफ्रा फैयै फैयै बे 14 बालाबाव मोनसे प्रब्लेमाव गोग्लैनांगौ जानानै फैयो। बे प्रब्लेमानो जाहैबाय जे गोजा सागोर। ओके, गोजा सागोरखौ माबोरै बारलांगोन बेनि थाखाय इजराइलारिफ्रा साननांगौ जानानै फैयो। इजराइलारिफोरनि थाखाय गोजा सागोरा मोनसे गेदेर प्रब्लेम जानानै फैयो। बेराफारसेथिं मिसरनि जे सान्थ्रिफोर, सेना, जे फारौ राजानि रोन नांग्राफोर, दावहा नांग्राफ्रा इजराइलारिफोरनि उन उन होसोबोयो जाहाथे बिसोरखौ लामा ससेयाव नस्थ' खालामनो हायो। स' जेब्ला जोङो नुनो मोननो हायो बे 14 बालाबाव जे इजराइलारिफ्रा सिगांथिंबो दावगानो हाया आरो उनथिंजायबो थांफिननो हाया, बेफोरबायदि लामा ससेयाव बा गेजेराव माने प्रब्लेमाव गोग्लैनांगौ जानानै फैयो। सिगांथिं गोजा सागोर बारलांनो हाया आरो उनथिंजायबो थांफिननो हाया। मानो होनबा फारौ राजानि जे रोन नांग्रा दावहा नांग्राफ्रा बिसोरखौ एटेक खालामनो थाखाय होसोबोदोंमोन। स' जेब्ला जोङो 14 बालाबनि 10 सिरिनिफ्राय लानानै 12 सिरियाव जेब्ला फरायगोन बेवहाय जोङो मोननो हायो जे इजराइलारिफ्रा जेब्ला फारौ राजानि रोन नांग्राफोरखौ जेब्ला नुहुरो अब्लाथाय बिसोरनि गोसोआव मोनसे गिख्रंनाय फैयो, मोनसे गिखांनाय फैयो आरो बै गिखांनायानो इजराइलफोरनि जिउआव गोनो गोथो, उसाव बादाव, सान्थि गैयै आरो मजेसनि आरो इसोरनि फारसे बेरेखा बाथ्रा बुंनो थाखाय लोरबां खालामो। लोगोफोर, नोंथांमोना जुदि 14 बालाबनि 10 सिरिनिफ्राय लानानै जुदि 12 सिरिसिम फरायोब्ला बेवहाय मोननो हायो इजराइलारिफोरनि बिसय बुंदों जे इजराइलारिफ्रा फारौ राजानि जे रोन नांग्रा दावहा नांग्राफोर सान्थ्रिफोरखौ नुहुरनानै बिसोरनि जिउआव गिखांनाय फैदों होनना बुंदों, गिख्रंनाय फैदों होनना बुंदों। दा बै गिख्रंनायनि थाखाय बिसोरो मजेसनि फारसे बेरेखा बाथ्रा बुंदों। मजेसखौ बुंदों मा? मजेस, नोंखौ जोङो गले गले बुङाखै ने, नोंखौ जोङो गले गले खावलायाखै ने, जे जोंखौ मिसरारिफोरनि गुलाम जानानै थानो हो, नाथाय दिनै जोङो नोंनि दैदेननायाव जोङो नोंनि उन उन फैफानानै बे मारु गोरान फोथार बारियाव दिनै जोङो थैनो नांसिगोन होननानै बिसोरखौ बुंदों, मजेसखौ बुंदों। आरो मजेसखौ बुंदों मा, मिसराव जोंखौ फबनो थाखाय हाखरफोर गैयामोन नामा जे नोङो जोंखौ दिनै बे मारु गोरान फोथार बारियाव लाबोनानै दिनै फोथैनोसै, बुथारनोसै होननानै इसोरनि फारसे आरो इसोरनि लें मजेसनि फारसे इजराइलारिफ्रा बेरेखा बाथ्रा बुंदों। लोगोफोर, बे बुंनायनि खारना मा? बिसोरो इजराइलारिफ्रा मानो बेफोरबायदि उसाव बादाव जाखो? मानो गोजोन गैयै, सान्थि गैयै जाखो? मानो इसोरनि बेरेखा बाथ्रा बुंखो? मानो बुङोब्ला बिसोरनि जिउआव जे प्रेजेन्ट जे प्रब्लेम, जे कारेन्ट जे सिचुएशन, जे बिसोरो खैफोदाव दंमोन, बै खैफोदखौ बिसोरो लानानै बा खैफोदखौ नायनानै बिसोरनि जिउआव, बिसोरनि गोसोआव मोनसे गिखांनाय सोमजिदों, मोनसे गिखांनाया उजिदों। बेखायनो बिसोरो बेबायदि आखुथाय, बेबायदि बाथ्राखौ बा बेबायदि बुंनायखौ इसोरनि फारसे आरो मजेसनि फारसे जोङो मोननो हायो। दा लोगोफोर, आं नोंथांमोननो खोन्थानो सानो मानो इजराइलारिफोरनि जिउआव गिख्रंनाया फैखो? मानो इजराइलारिफोरनि जिउआव गिख्रंनाया फैखो आरो बेनिफ्राय जों मा सोलोंनो हायो? बे कारेन्ट सिचुएशन, जे जाबाय थानाय जानाय जे प्रब्लेम, जे जाथाय, बे जाथाय समाव इजराइलारिफ्रा मा मावनांगौमोन?
एसेबां समनिफ्राय इजराइलारिफोरखौ इसोरा दैखोबोदोंमोन, बिसोरनि रैखा खालामदोंमोन, बिसोरनि गोनांथिखौ इसोरा जगायदोंमोन। नाथाय जेब्ला बे प्रब्लेम्सआव इजराइलारिफ्रा गोग्लैदों, जे मिसरनि जे रोंनांग्राफोरखौ जेब्ला नुनानै बिसोर गिख्रंदों, अब्ला बै समाव इजराइलारिफोरनि मावनांगौआ मामोन? इजराइलारिफ्रा मा खालामनांगौमोन? इजराइलारिफोरनि मेन जे मिस्टेक, जे गुबै गोरोन्थियानो जाहैबाय इजराइलारिफ्रा जाबाय थानाय जे प्रेजेन्ट सिचुएशन, जे प्रेजेन्ट जे खैफोद, बै खैफोदखौ बिसोरो नोजोर आन्दाज खालामनानै नायाब्लासिनो, सानाब्लासिनो, फकास खालामाब्लासिनो बिसोरो इसोरनि फारसे नोजोर होनांगौमोन, इसोरनि फारसे साननांगौमोन, इसोरनि फारसे ध्यान खालामनांगौमोन जे इसोरादि एथबां समनिफ्राय जोंखौ बासायनानै लाबोबाय, एथबां खैफोदनिफ्राय जोंखौ दैदेनबोबाय, एथबां दुखु खैफोदनिफ्राय जोंखौ दैदेननानै जोंनि गोनांथिखौ जगायबाय। बे इसोरनि गासै मावनाय खामानिफोरखौ इजराइलारिफ्रा गोसोखांनांगौमोन, इसोरनि फारसे नोजोर होनांगौमोन। नाथाय बिसोरो इसोरखौ गोसोखाङाब्लासिनो, इसोरनि फारसे नोजोर होआब्लासिनो, इसोरनि बोलो, इसोरनि एक्टियारखौ, अथरिटिखौ बिसोरो गोसोखाङाब्लासिनो, नोजोर होआब्लासिनो बिसोरो जाबाय थानाय कारेन्ट सिचुएशन जे प्रब्लेम, बेखौ बिसोरो ध्यान होनायलाय, नोजोर होनायलाय बिसोरनि जिउआव गिनाया उजियो। लोगोफोर, बेफोरबायदिनो जोंनि जिउआवबो जेब्ला जोङो जोंनि खैफोद, जोंनि दुखु जाल्लाखौ जेब्ला जोङो इसोरनिख्रुइबो बांसिन जेब्ला जोङो ध्यान होयो, सानो, बेफोरनि फारसे फकास खालामो, अब्ला जोंनि नोजोराव प्रब्लेमा फिसायानो जाया मानो, नाथाय जों बे प्रब्लेम्सखौ इसोरनिख्रुइ देरसिन, गेदेरसिन होननानै साननानै लायो। बेखायनो जों गोबांबार लोगोफोर फिसा फिसा प्रब्लेम्सआवबो जोङो इसोरनि फारसे नोजोर होयिखाय बा इसोरनि फारसे जों सानिखाय, इसोरनि बोलोखौ, इसोरनि अथरिटिखौ, एक्टियारखौ जोङो ध्यान होयैलाय, मिथियैलाय, सानैलाय, नोजोर होयैलाय जोङो फिसा फिसा प्रब्लेम्सआव, फिसा फिसा जाथायाव जोङो निराशा जानांगौ जायो, जोङो दुखु जानांगौ जायो, जोङो खैफोदाव गोग्लैनांगौ जानानै फैयो, जोङो इसोरनि फारसे बेरेखा बाथ्रा बुंनांगौ जानानै फैयो, जोंनि फोथायनायाव जोङो लोरबां जानांगौ जानानै फैयो। बेखायनो इसोरफोरनि मेन मिस्टेकआनो जाहैबाय, गुबै गोरोन्थियानो जाहैबाय जे बै खैफोदाव इजराइलारिफ्रा बै खैफोदनि फारसे नोजोर होआब्लासिनो इसोरनि जे मावनाय, इसोरनि जे एक्टियार, बेखौसो बिसोरो गोसोखांनांगौमोन। एथबां समनिफ्रायनो जे इसोरा बिसोरखौ दैदेनबोदोंमोन, बिसोरनि गोनांथिखौ जगायदोंमोन, इसोरा बिसोरजों लोगोसे दङमोन, बेखौ बिसोरो गोसोखाङाब्लासिनो बावगारनानै बिसोरो जे कारेन्ट जे सिचुएशन, जे प्रब्लेम्स, बे प्रब्लेम्सनि फारसे बिसोरो नोजोर होनायलाय बिसोरनि नोजोराव बै प्रब्लेम्सआ बिराद गेदेर नुनो मोनदों, आरो बै प्रब्लेमखौ गेदेर नुनायलाय बिसोरनि जिउआव गिख्रंनाय फैदों। दिनै जोंनि जिउआवबो बेफोरबायदि प्रब्लेमा उजिनो हागौ लोगोफोर। फिसा फिसा जाथायानो जोंनि जिउआव मोनसे गेदेर हाजोनि समान जों नुनो हागौ। मानो होनब्ला जोङो इसोरनि फारसे नोजोर होआब्लासिनो, जेब्ला जोङो संसारनि कारेन्ट सिचुएशन, जेब्ला जोङो प्रब्लेमनि फारसे नोजोर होगोन, अब्लानो जोङो बेफोरबायदि प्रब्लेमखौ गेदेर नुनो हागौ। सेकेन्ड, गुबै जे मिस्टेकआनो जाहैबाय जे बिसोरो इसोरनि फारसे फोथायनाय गैयामोन, इसोरनि फारसे फोथायनाय गैयामोन जे इसोरादि बिसोरखौ दैदेनबोबाय, इसोरादि बिसोरनि फारसे प्रमिस खालामदों जे आं नोंसोरखौ नागारनाय नङा, आं नोंसोरजों लोगोसे थागोन, आं नोंसोरखौ बासायगोन होननानै जे इसोरादि बिसोरनि फारसे प्रमिस खालामदोंमोन, इसोरादि बिसोरजों दंफायोमोन, इसोरादि बिसोरखौ दैदेनबोदोंमोन, मिसरनिफ्राय जे बिसोरखौ बायख'दोंमोन, बे इसोरनि फारसे बिसोरहा फोथायनाय गैयामोन लोगोफोर। बिसोरनि फारसे फोथायनाय गैयामोन। बिसोरो इसोरनि फारसे गाबख्रावदोंसो हय, इसोरनि फारसे गाबख्रावदोंसो हय, इसोरखौ गाबज्रिदोंसो हय, नाथाय बिसोरनि गाबख्रावनायाव, बिसोरनि आर'जआव, बिसोरनि खावलायनायाव फोथायनाय गैयामोन लोगोफोर, फोथायनाय गैयामोन।
इसोरादि बिसोरखौ बासायगोन, इसोरादि फारौ राजानि सेना, फारौ राजानि रोननांग्राफोरनि आखाइनिफ्राय आरो बे गोजा सागोरनिफ्राय बिसोरखौ बासायगोन बा दैखांनानै लांगोन, बे बाथ्रानि फारसे इजराइलारिफ्रा फोथायनाय गैयामोन। फोथायनाय गैयिनि थाखायनो बिसोरनि जिउआव गिख्रंनाया उजिदों आरो गिख्रंनाय उजिनायनि थाखाय बिसोरनि जिउआव उसाव बादाव, गोजोन गैयै, सान्थि गैयै आरो इसोरनि फारसे बेरेखा बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोननो हायो। थिग बेफोरबायदिनो गोबांबार लोगोफोर जोंनि आर'जआवबो, जोंनि खावलायनायावबो, जोंनि गाबज्रिनायावबो इजराइलारिफोरनि समान फोथायनाय गैयाब्लासिनो जोङो इसोरखौ गाबज्रियो, इसोरखौ खावलायो। बेखायनो गोबांबार जोंनि खावलायनायाव जोङो सेटिसफाइ जाया, जों गोजोननाय मोना, बा जोङो इसोरनिफ्राय जोङो फिननायखौ मोननो हाया। दिनै लोगोफोर जोंनि जिउआव इसोरा बेखौनो हास्थायो जे जोङो बै इसोरखौ फोथायनाय लाखिथों, जे इसोरा दिनै जोंखौ बासायबाय, जे इसोरा दिनै जोंनि थाखाय प्रमिस खालामदों, जोंखौ बुंदों गिनो नाङा, मानो होनब्ला आं नोंजों दं, आं नोंजों थाफागोन, आं नोंखौ बावगारनाय नङा, संसार जोबनायसिम आं नोंजों लोगोआव दं। बेफोरबायदि जायबायदि इसोरा जों मानसि माहारिनि थाखाय, गावनि फोथायारिफोरनि थाखाय जे इसोरा प्रमिस खालामदों, बै इसोरा दिनै जोंनिफ्राय माखौ हास्थायो? इसोरा दिनै जोंनिफ्राय फोथायनायखौ हास्थायो लोगोफोर। जे दिनै जुदि इसोरा जोंखौ दैदेनदोंब्ला, दिनै जुदि जोंनि जिउखौ, जोंनि न'खरखौ जुदि इसोरा रैखा खालामदोंब्ला, बेमार आजारनिफ्राय, दुखु जारलानिफ्राय, खैफोदनिफ्राय जुदि बासायबोदोंब्ला, इसोरा फैगौ समावबो जोंखौ बासायगोन, जोंनि रैखा खालामगोन होननानै जोंनि जिउआव अराय सम इसोरा थैजासिम फोथायनायखौ हास्थायो, थैजासिम इसोरा जोंनि जिउआव फोथायनायखौ नागिरो। बेखायनो बुंदों इसोरनि बायख'आव जे इसोरखौ नागिरग्रा, इसोरनिसिम फैग्रा साफ्रोमाबो फोथायनाय थानांगौ होननानै बुंदों। मानो होनोब्ला फोथायनाय गैयाब्लासिनो जों इसोरखौ हामजाहोनो हाया। जोंनि आर'जआव, जोंनि इसोरखौ गाबज्रिनायाव, इसोरखौ खुलुमनायाव लोगोफोर फोथायनाय गैयाब्ला जों माब्लाबाबो इसोरखौ हामजाहोनो हानाय नङा। बेखायनो जोंनि जिउआव अराय सम 24 आवार्स 365 डेज बा थैजासिम जोंनि जिउआव जेब्ला जोङो फोथायनानै जोंनि जिउखौ खुंगोन, अब्ला इसोरा जोंजों लोगोसे थानानै जोंनि गोनांथिखौ जगायगोन आरो जोंनि बिनाय, जोंनि खावलायनाय बायदि, जोंनि नांगौ बायदि जोंखौ रैखाथि खालामगोन आरो जोंखौ ब्लेसिं खालामगोन। बेखायनो लोगोफोर दिनै इसोरा जोंनि जिउआव बेखौनो फोरमायनो सानो जे जेसेबांखि दुखुआनो जाया मानो, जेसेबांखि गेदेर खैफोदानो जाया मानो, बै समाव जुदि जोङो इसोरखौ फोथायनानै जुदि जोङो इसोरखौ खावलायोब्ला, इसोरजों जुदि जों नांथाबना थायोब्ला, जोंनि नोजोराव, जोंनि नुनायाव, जोंनि दुखुआ, जोंनि खैफोदा, जोंनि बेमार आजारा जेसेबांखि गेदेरानो जाया मानो, बैहाय इसोरा जोंखौ थारैनो बासायनायनि लामाखौ दिन्थिगोन। नोंथांमोना गोबांबार बुंनो हागौ, ब्रादार नोंथाङा मिथिया आंनि दुखुआ बेसेबां गेदेर। नोंथाङा बुंनो हागौ जे आंनि खैफोदा, आंनि प्रब्लेमा, आंनि बेमारा बेसेबां गेदेर आंसो मिथिगौ। नंगौ लोगोफोर, आं नोंथांनि बेमारखौ महसुस खालामनो हाया, मिथिया। नाथाय नोंथाङाबो आंनि दुखु जारला, आंनि खैफोदखौ बा सोरबा गुबुननिखौ महसुस खालामनो हाया, फिलिं खालामनो हाया। बुंनायनि खारनानो जाहैबाय जों साफ्रोमनि जिउआव लोगोफोर दिनै इजराइलारिफोरनि समान सेम प्रब्लेम्सथ' गैया, सेम खैफोदथ' नङा, नाथाय जों साफ्रोमनिबो जिउआव मोनसे नङा मोनसे प्रब्लेम दङ। आरो बै प्रब्लेमा, बै दुखु जारलाया, बै खैफोदा लोगोफोर जों गाव गावनि नोजोराव गेदेर, जों गाव गावनि नोजोराव गेदेर। जानो हागौ नोंथाङा बेमाराव गोग्लैनानै दङ, जानो हागौ सोरबा फाइनान्सियेल प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ, सोरबा माबा मोनसे प्रब्लेमाव गोग्लैनानै दङ, आरो बै प्रब्लेमा गाव गावनि नोजोराव गेदेर, गाव गावनि नोजोराव नुनायाव जोबोद गेदेर। बेखायनो जों गोबांबार सानो जे आंनि बायदि रावबो दुखुआव भुगिनानै गैया, आंनि बायदि खैफोदाव, आंनि बायदि दुखु जारलायाव रावबो दिनै भुगिनानै गैया, आंनि दुखुआ, आंनि खैफोदा जोबोद गेदेर होननानै जों गोबांबार बुङो, सानो। नाथाय लोगोफोर जों साफ्रोमबोनि जिउआव मोनसे नङा मोनसे प्रब्लेम दङ। जानो हागौ जे इजराइलफोरनि समान बेफोरबायदि प्रब्लेम नङा, नाथाय मोनसे नङा मोनसे जोङो प्रब्लेमाव दङ। आरो बै प्रब्लेमाव दिनै जोंनिफ्राय इसोरा माखौ हास्थायो?
माखौ हास्थायो लोगोफोर जे जोङो बै प्रब्लेमाव इसोरखौ जाहाथे जों गोसोखाङो इसोरनि एक्टियार इसोरनि मावनाय इसोरनि अनखांनाय इसोरनि बोरखौ जाहाथे जोङो गोसोखाङो आरो इसोरनि फारसे फोथायो इसोरनि फारसे फोथायनाय लाखियो इसोरा जोंखौ दैदेनबोदोंमोन आरो फैगौ समावबो दैदेनगोन आंनि बे कारेन्ट जे सिचुएशन जे प्रब्लेम बे प्रब्लेमनिफ्राय इसोर आंखौ बासायगोन होननानै जुदि जोङो इसोरनि फारसे फोथायनाय लाखियोब्ला निश्चय इसोरा जोंनि जिउआव सोमोनांथाव खामानिखौ मावगोन आरो इसोरा जोंखौ बै खैफोदनिफ्राय बासायनायनि लामाखौ दिन्थिगोन बाइबेलाव जोबनायाव आं बेखौनो बुंनो सानो बाइबेलाव बेखौ बुंदों जे जिसुआ बुंदों जुदि नोङो फोथायनाय लाखियोब्ला इसोरनि महिमाखौ नुनो मोनगोन होननानै बुंदों बेखायनो जोबनायाव बेखौनो बुंगोन आं लोगोफोर नोंथांनि जिउआव जेसेबांखि गेदेर प्रब्लेमानो जाया मानो बै प्रब्लेमाव जुदि जोङो मिसर इजराइलारिफोरनि समान जुदि जोङो बे मोननै गेदेर जुदि गोरोन्थिखौ मावोब्ला थारैनो जोंनि जिउआव गिनाया फैगोन आरो बै गिनायानो जोंखौ कन्ट्रल खालामगोन आरो इसोरनि बेरेखा बाथ्रा बुंनो थाखाय फोथायनायाव लोरबां जानानै लोगोफोर जों संसारनि समान गोबांबार सानगोन बुंगोन मावगोन बेखायनो इसोरा हास्थायो जाहाथे जों इजराइलारिफोरनि समान नङा नाथाय जोङो इसोरनि फारसे नोजोर होनानै इसोरखौ फोथायनानै जाहाथे जोंनि दुखु खैफोद जोंनि बे जिबनाव जाहाथे जोङो जिउ खुङो बेखौनो इसोरा दिनै जोंनिफ्राय हास्थायो बेखौनो दिनै जोंनिफ्राय इसोरा हास्थायो जाहाथे जेरै इसोरा बुंदों आं नोंजों थैजासिम दङ संसार जोबनायसिम दङ आं नोंखौ बावगारनाय नङा आं नोंखौ नागारनाय नङा होननानै जेरै इसोरा प्रमिस खालामदों जाहाथे जों इसोरनि बे प्रमिसाव फोथायो आरो दुखु सुखु गासै समाव जोङो फोथायनानै जिउ खुङो इसोरा बे मेसेजनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो बोर होथोंसै